लाखरिसे ओइ दैया मा दै बेलाय? हाब, बे सुथि बिराद मोजां मोनबाय। सेरमांगान दै फैनाय बियो। मोनसे जायगायावहाय माने आङो देन्जार टेलेन्टलि थांनो नागिरदों आरो देन्जार भिडिअ बानायनो नागिरदों आं गलानो आरोना, मजा जाखागोन आरोना भिडिअआ। 180जों फैलांसै आं दा। रावबो केमेरामेन गैया, आंनो हारसिं खेबगोन, आंनो बानायगोन आरो रावबो नाङा केमेरामेन। 180। नैबे जायगायाव थांनो नागिरदों, बै जायगायाव आरो। उफ, इसिबां मेङोब्रा। बै जायगायावहाय थांगोन आरोना। नै मोसौफ्रा बिराद दङ। थैजोबलै। भाइ, मोसौफ्राबो मिथिनो जानो रोंगौ नामाब्रा? आं खेबसे भिडिअ लाग्रा नैबे टावारानो आरोना। ओमफ्राय दा मोसौ बैजोंसो थांनांसिगोन आं, बैजोंसो जानाय नंला, जानाय नंला। नैबे जायगायाव मोनफैबाय। आयौ, आसोलफ्रा आंखौ होग्रोनायबाय आरोना, हेलमेटखौ नुनानै होग्रोनायबाय लोगोफ्रा नुनानै। सालथायफोर माबोरै दं? बा, गला नायबाय आरोना। सिनायदों खोमा आंखौहाय, माने आंना लोगोफ्रा बिसोरसो आरोना। लोगोफोर रावबो लोगो गैया, हारसिं फैखायो आरोना। सालथे, माखौ नायखो? अ, गिनाङाब्रा आंखौहाय, माबा आंखौसो गिलाबायबाय जाम्बाफ्रा। आं बाव माने भिडिअ बानायनो नागिरदों सालथेफोर, नोंसोरबो थाफादो, खोनासंदो आरो ना मा बुङो। दा आं 180खौ नैबाव दोनसै। 180, 180खौबो दोनसै। बिराद मोजां जायगा, बावनो भिडिअ बानायगोन आरोना। सालथे, मा मुं नोंनालाय? ओइ सालथे, गिनानैसो खारलाबायबाय माबा। लोगोफोर, बावनो भिडिअ खालामगोन आरोना। बिराद मोजां जायगा, बहुद इन्टारेस्ट जायगा आरोना। खैरो बागान सेरमांगानि बावनो भिडिअ लागोन आङो। माने फैबाय आङो, बरिया समायना देन्जार जायगायाव फैदों आङो। माने आं हारसिं फैदों आरोना सेरमांगायावहाय, माने रावबो गैथ'आ एकदमबारे। आंनो केमेरा जागोन, आंनो खेबगोन आरो, रावखौबो केमेरा नाङा, आंनो हारसिङै। ओमफ्राय दा आंना पार्टनार लोगोफ्रा दङ, आसोलफोर दंना, आसोलफोर दं, देन्जारखा आरोना। फालो फालो साया जादों खोमा, मिथिं जादोंमोन खोमा, आं बाव दं आरोना। बरियाखा नै सालथेफ्रा। सालथे, गिनानैसो खारलाबायबाय। अ अ अ, गोमोन जानांगौ, गोमोन। अ अ अ, बेबादिसो गोमोन जानांगौ लोगोफोर। मोसौआ नोंथांनि नामा मा नाम? दामब्रा बरियाखा आरोना, देन्जार मा लाखायो। उदैफ्राथ' बुंसिजोबखानाय आरो। मानिनांगौलै मोसौखौ, आइबो मिथिबाय, देन्जारखा। उनाव लागोन आं भिडिअखौ। स' हेल' लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। दिनैनि भिडिअआ बिराद मोजां गला जागोन लोगोफोर, दिनैनि भिडिअआ गला जागोन। दा आङो दंफैयो सेरमांगायाव दंफैयो लोगोफोर, माने आंनि 180 साइकेल आरो आंनि हेलमेट। दाखालिसो जेनाखि आङो नैबे आंनि हेलमेटखौहाय, जेनाखि आंनि 180जोंहाय जे दाखालि क'क्राझारावसो आङो माने थांदोंमोन क'क्राझाराव, माने आं पार्कार शुटिं खालामहैदोंमोन, माने बे हेलमेटखौ हमनानैहाय। ओमफ्राय ओरैबायदि माने दाखालि क'क्राझारनि जेनाखि क'क्राझार गौरांनि जेनाखि सिख्लाफ्राहाय आंखौ ओरैबायदि माने नायगोमोदों, माने ओरैबायदि सोमोनांदों, माने आयौ सोर जाखो बेलाय, आयौ आदाया आयौ होननानै बिराद माने सिख्लाफ्रा ओरैबायदि नायदों आरोना आंखौहाय। ओमफ्राय ओरैबायदि आंथ' माने सिख्लाफ्रा आंखौ गोसथोबायसो सानदोंमोन आरोना। माने ओमफ्राय सिख्लाफ्रा आंखौ गोसथोगोन माखो माने बुंनानैबो लानो हायासै। माने सिख्लाफ्राबो बिराद समायना समायनामोन लोगोफोर, माने बिराद साइज साइजमोन। जेला आंनि बे हेलमेटखौहाय माने ओरै हमनानै, माने बे साइकेलखौहाय हमनानै जेब्ला आङो साइकेलखौ सालायलाङो लोगोफोर, बेबादि सालायलाङो होमबा मा जाखो लोगोफोर? सिख्लाफ्रा ओरैबादि, सिख्लाफ्रा ओरैबादि नाहरजोबदों आरोना। माने सिख्लाफ्रा ओरैबादि खारफाजोबदों, माने ओरै सिख्लाफ्रा क'क्राझारनि सिख्लाफ्रा ओरैबादि फैफाजोबदों आरोखि आंजोंहाय। माने आंबोथ' ओरैबादि लरिं हैदोंमोन माइ गौराङावहाय, क'क्राझार गौराङाव। ओमफ्राय जेब्ला आं गौराङाव जेब्ला आं लरिं हैयो लोगोफोर, होमबा ओरैबादि सिख्लाफ्रा ओरैबादि आंखौ माने होसोजोबदों आरोना आयौ होननानै। माने क'क्राझारनि सिख्लाफ्रा आंखौ गोसथोजोबो खोमा। माने आंबो सानो, माने क'क्राझारनि सिख्लाफोरखौहाय माने बिराद फसायो, माने गोसथोयो, बिराद लुगैयो आरोना। स' लोगोफोर, माने जाना साइकेला गाज्रि जाना होबाय आरोना लोगोफोरा। माने आं भिडिअ बानायफैदोंमोन बे खैरो बागानावहाय, ओमफ्राय दा अखाया बुहुद फैगौ नै लोगोफोर। हास्लाबला आरो नै, साइकेला सालायजाला लोगोफोर। साइकेला नै नांथाजोब्बाय नै, खारथायला नै लोगोफोर। खम जारलाबाय आयै। नै रेन्जजों मारियाबा जानाय नंला आइबो, मिथिबाय? हैद, जारला जागोन दा आइबो, मिथिबाय? फाग्ला बायदि मोनखायोलां आइबो, मिथिबाय? आयौ आयौ आयौ, बिदि जायोलै आइबो, सेसलै। आयौ आयौ, साइकेला गाज्रि जाना होबाय लोगोफोर, जाबाबो जाला। अखा बहुद फैगौ लोगोफोर, खम जारलालै आयौ। देनजार अखा फैगौ, मिथिबाय? आयौ सिथोब, खम जारला बे, खम जारला, जारलानि सायाव जारलालै लोगोफोर। आयौ आयौ, रेन्जजोंसो मारिनांबाय लोगोफोर। नै माला जागोन? आयौ, अखा फैथारगौ, लरग' थरग' साइकेल आयै। क'क्राझार गौरां थाङो बेजोंनो, मारै जानोब्रा? मारै गिदिंफाखोब्रा साइकेलालाय? जाबानो जाबाय लोगोफोर। साइकेला अ अके जाबाय, जाबाय लोगोफोर, जाबाय। आंना दा जाबाय आरोना लोगोफोर, साइकेला सालायजासाबाय नै खुनुरुखुम, सेन लावसिबाय आरोना। दा अखाया नांगौलाय लोगोफोर, गद फैगौ, जाखाबजोब्बाय नै, सेसखा आरोना। जादो जादो जादो, मोफौ बाखौबा जादो आयै, सेस सेस। मबाइल थबाइल सिगोन, साथा लाबोनो जाबाय, सेसलै। बबे न'बो गैया, बारबो गैया, बबे खन्द'आव थानोब्रा आंलाय? आयौ, अखाया नै फैसाबो थाबोलाबायदों माफ्रा माबा सो आं आयौ, मिथिबाय? सोर हावल बेजों मोजां आयौ, अखाया नै लोगोफोर, दाहा जोमै बायदि जाना फैबाय। आयौ आयौ, सालायजाबानो जाबाय लोगोफोर। नङाबा थांनानै फैलाबायोबा आंलाय खोथा गैया बाल गैयालाय, भिडिअ सानब्रबबानो जायो आंना लोगोफोर। आयौ आयौ आयौ, भिडिअ खालामनाया बारा मोजां जायाखै लोगोफोर, अखा नालाय। आयौ, थैबायलै, जाखाजोब्बाय आयौ आयौ। मा खालामनो, उफाय गैया। नैबे सानसुमा नार्जारिया सानसुल' फैयोलालाय। दिनै भिडिअआ बारा जायाखै लोगोफोर, आलदा साइकेला सालायजाबाय। आं माने रेन्ज लाबोखानायखायसो आरोना लोगोफोर, नङाबाथ' गैलामोन। सोर फारग' सयगौ आंलै, सोर आफा हनुमान। दिनै महा जारला खाल जाना होबाय आयौ। दिनैखौ फसायदोंमोन आं दिनै भिडिअ बानायनो, जादो दाना मोफौ साइकेला गाज्रि जाना होबाथाय सेस। आयौ आयौ आयौ, अखाया सेस, जादो मोफौ जादो। ह मा जाखो साइकेलालाय? जाला नै अखाया, आयौ थैबायलै। दाखा जोमै बायदि गैला, आंनि मबाइला गैला दिनै। मा भिडिअ खालामबावनो, माजों भिडिअ खालामबावनो, माजों बावनो आङो आयै। मबाइला गैला, आंथ' आयना माबा सालाबो लाबोआखै नालाय, एफा गोजानाव भिडिअ खालामहैबाय आङो। न' गैथ'वाबा गैथ'वाबा थानो, साइकेला लोगोफोरखौ जाजोब्बाय, रेन्ज लाबोखानायखायसो। लागाव लागाव होबाय, मिथिया बाखिला आङो, खम जारला भिडिअ खालामबाबो। गोबां मानसिफ्रा खस्थ' साना सानलै भिडिअ खालामबा, इउटुबाव फैबा बेसेबां खस्थ' जायो लोगोफोर। आयौ आयौ, जादोलै मोसौ, आयौ आयौ, पार्कआव मोनो दं, ओरै लागायलांबावदो। आयौ, मेंसिबाय, साइकेलाबो नै जाबावला, सेन दावसिलाजोब्बाय। मा जाबावगोन दे, आयै। होलांसै आं नैजों, मिथिबाय? आयौ, दैफ्राबो। अ दादा, मेरला मेरला ना फैसे, वाव, ना सारदों नै आदाया। लागायलांसै आं ओरैजों।